BTCआव थानाय जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोर BTCआव थानाय लिडारफोर 2022 मायथाइया BTC बा BTR ओनसोलनि थाखाय इलेक्शननि दिन बेसेबां जे जोंनि जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनि गिर्जानि लिडारफ्राबो जोंनि सशियेल लिडारफ्राबो बे इलेक्शननि समब्ला गोग्लैयो बेनिफ्राय आङो दिनै साबधान बानि होयो Don't be attracted by the politicians फोरजों नोंसोर आकर्षण दा खालामजा Let politics go in its own way Politics को नोंसोर गावनि लामाजों थांनो हो You are a student, you are a young man नोङो जोहोलाव जानायखाय स्टुडेन्ट जानायखाय Take your own way नोङो नोंनि लामाखौ लानानै इसोरखौ नोङो प्रशंसा खालाम Then see how much God will bless you आरो नाय इसोरा नोंखौ बेसेबां बोर होगोन